आङो थुनलाइनि फोथाराव गिबि आगान होजेननाय 1990निफ्राय जागायनानै दिनैसिम जि आंनि सोरजिफोर बेफोरनि गेजेराव आङो दिनै फैयै फैयै बे आंनि सोरनि थाखाय सल'मा 13थि सल'मा बेबायदि दिनै आंनो साहित्य एकाडेमिनिफ्राय बान्थाखौ गथायबाय। बे आंनि थाखाय जोबोद गोजोन्थाव, आङो गोजोननाय मोन्दों। दिनैसो आङो मोनदांदों जे आंनि सोरजियाबोदि थुनलाइयाव माबा मोनसे होनो हाबाय, बेखौ दिनै बिथांमोना मिथिनो होबाय। आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर जासिबाय। लोगोसे नोंथांमोननि मिडियाखौबो आं साबायखर जासिदों। नोंथांमोनहा बेखौ खोनाग्रोनो मोना आंनि खाथियाव फैदों, आंनाव फंनैसो बाथ्रा मिथिनो फैदों। आं बेसेबां बुंनो हायो आं नोंथांमोननो होनो नाजागोन। हरै मारौआ आंनि गिबि सोरजि। बे सोरजिजों आङो बुंनो थाङोब्ला बर'आव हारियाव बा थुनलाइनि जगतआव जायगायाव आङो सिनायथि मोन्दों। बेनो आंनि जागायजेननाय, बेनो आंनि थुलुंगा। बे हरै मारौखौ जुदि दिनै फरायगिरिफोरा अनसायामोनब्ला आं दिनै बिसिम आवगायबोनो हानाय नङामोन आरो आंनि सोरजियाबो बेसिम सौफैनाय नङामोन जानो हागौ। बेनो आंनि थुलुंगा। जायफोरखौ आङो आंनि बिजाबाव खारिदोंमोन सोदोमस्रि होननानै, बै सोदोमस्रि जायफोर आंनि फरायगिरि बिथांमोना आंनि बे सोरजिखौ नाजावनानै लादों आरो आंनिफ्राय गोदान गोदान मोननो थाखाय बुंफोरथि हरदों बा खावलायहरदों। आं बे खावलायनायखौ फोलोमनो नाजानानैनो आङो दिनैसिम बे आंनि सोरनि थाखाय सल'मासिम आङो सौफैदों। आं बेखौ बुंनांगोन। बेखौ आङो 2018आव दिहुनदों बे सोरनि थाखाय सल'माया। बिनि उनाव नै दाखालिसो आरोबाव गांसे सल'मा बेखेवबावबाय 2024आव दिल्लीयाव जानाय बर' फेस्टिभेलाव बेयाव आं बेखेवहैदों।